खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ आसामनि पाठशालायाव प्रसाद जानानै 47 सुबुंफोरा देहा गाज्रि जायो। बे जाथाया दिनै पाठशालानि रुपनगर नामखराव सोमजियो। फुड पयजनिं जानायनि सन्देह। थांनाय हराव रुपनगर नामखराव जानाय फुजायाव फैना भक्तिफोरा फुजानि प्रसाद जादोंमोन। जाखांनानै न' फारसे थांफिननायनि उनावनो बाज'नाय गोबानाय जायो। खमैबो 47 सुबुंफोरनि देहाया गाज्रि जायो। देहा गाज्रि जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। चिरां जिल्लानि देवस्रि हाग्रा ओनसोलाव न' लुनानै थानाय नखरफोरखौ हाग्रा बिफाना एभिक्सन खालामनायनि हेंथायै गोख्रों बिजाथाइ फोरमायदों मिरु बिपिएफ लाइमोननि नेहाथारि कास्टम बसुमतारी बिथाङा। एभिक्सन खालामजानाय नखरफोरखौ कास्टम बसुमतारी बिथाङा खौरां लाहैनानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि निजोरा दैमाया बारि बागान न'खौ खुरखादों। बेखायनो बिथांमोना आबाद मावफैग्रा आबादथिलियाव न' लुफैदोंमोन। बेखौ मेगन सानानै फेरेंगानि बाहिनिया बिथांमोननि न'खौ बुफायफैदों। दिनै बर' बिमा बिफाया बर' रायजो राजाया गावनि गामि गावनि हायावनो इउपिपिएल सरकारजों न' बुफायजादों। गावनि हायावनो दिनै बिथांमोना न' गैयै खालामजादों। नटिस होआलासे फैनानै फेरेंगानि बाहिनिया थिनफोरखौ दानसिफैदों। बे दुखु दाहाखौ लावख्रिगुरिनि रायजो राजाया मालाबाबो बावनाय नङा। जेरै फेरेंगाया लावख्रिगुरिनि रायजो राजा आइ आफा गथ' गथायफोरखौ मेगनाव मोदै होगारहोगासिनो दङ, बेखौ फैबाय थानाय समाव लावख्रिगुरिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनाबो फिन खिथेर लाफिनगोन। प्रमद बर' आरो फेरेंगानि दैदेननायाव बर' रायजो राजाया न' सिमफायजादों। बिथांमोना गावसोरनि आबाद मावग्रा थिलियावसो थाफैदों। फेरेंगानि हायावथ' न' लुफैयाखैना, प्रमद बर'नि हायावथ' न' लुफैयाखैना होनना। गुवाहाटीयाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। पल्टन बाजारनि गंसे हटेलाव कास्टमारा ओंखाम जानायाव ओंखामाव माइनाव मोनो। सिलचरनिफ्राय फैनाय कास्टमारा पल्टन बाजारनि मा काली हटेलाव ओंखाम जानो हाबफैनायाव ओंखामाव मासे माइनाव मोनो। माइनाव मोननायनि उनाव कास्टमार आरो हटेलनि मेनेजार आरो खामानि मावग्राफोरनि गेजेराव नांज्लायनाय जायो। बे जाथायनि उनाव कास्टमारा पल्टन बाजार पुलिस थानायाव गसर थिसननाय जायो। टेम्पो सालायना जाग्रा दन्दा बसुमतारीया हरखाबै जिउ खहा। चिरां जिल्ला सिडली पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय दांसिमारि गामिनि थागिबि उन्दैनिफ्रायनो मावरिया दन्दा बसुमतारीया टेम्पो सालायना गावनि टेम्पोआव रेस्ट लानो होनना उन्दुग्लांनायाव हार्ट एटेक जाना खासिकत्रा टेम्पो स्टेशनाव हरखाबै जिउ गोमादों। बिथांनि बेबायदि रावबो मोनथियालासे हरखाबै जिउ गोमानायखौ नखरनि सोद्रोमाफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे बिटिआर सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननो खौरां बिजोंनि गेजेरजों गुरैयै खावलायहरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।